आसायाथ' थिगैनो दङ आं दाखालिफोर बुंबाय थादों केम्पेइनफ्राव खिन्थु दिनै आं बारा बेबायदि बुंनो हानाय नङा जास्ट काइन्ड अफ मेसेज भट होनो मोननाय बेबो मोनसे भाग्यबो नांगौ आरो बे आंनि थाखाय लाइफआव फार्स्ट टाइम आं मोजांखौनो मोनदों माबायदि आसा फारिदों सार आसायाथ' थिगैनो दङ आं दाखालिफोर बुंबाय थादों केम्पेइनफ्राव खिन्थु दिनै आं बारा बेबायदि बुंनो हानाय नङा बेयो केम्पेइनबो नङा जास्ट काइन्ड अफ मेसेज 23 तारिखसिम नेनांगोन 23 तारिखआव काउन्टिंआवनो रिजाल्टखौ मोनगोन दिनै सानसेनि हाबाफारिफ्रा नोंथांनि हाबाफारि आं एसे सेन्ट्रेल भट गावनि पसन्दनि केन्डिडेटखौ होथों बयबो बेहाय खुनु फर्स गैया आं रावखौबो आं फर्स खालाया रायजोफ्रा बुजिगौ रायजोफ्रा मिथिगौ सोरखौ होनांगौ गासिबो रायजोफ्रा गावनि डिसिसनखौ लागोन आं बेखौ आबान खालायदों नोंथांनि फेमिलियाव फैगोन दा दसेनो फैगोन खुलुमबाय रायजोफोर पि थांखि ब्लग इउट्युब चेनेलाव आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर एसेब्लाबो नोंसोरो थाम्बनेल्सआव नायनानै नङाब्ला इन्ट्र'आव नायनानै भिडिअ खुलिजेननाय लोगोसे बुजिखाबाय जानो हागौ दिनै आं सोरनि थाखाय भिडिअ लानानै फैदों जोङो मिथिनो मोनदों बावैसो जानानै थांनाय उफ्रा बिसायख'थिनि अपोजिशन पार्टीनि एमएलए बिपिएफ पार्टीनि एमएलए खौहाय बिपिएफनि माखासे मानसिफ्रासो जबरदस्ति नारसिननानैहाय सुद्ध कुमार बसुमतारी सारखौहाय एमएलए फसंदों सुद्ध कुमार सारा एमएलए जानो गोसो गैयामोन आरो बिथाङा गसंनो गोसो गैयामोन बिपिएफनि जानानै नाथाय माखासे बिपिएफनि नारसिननायनि थाखाय सुद्ध कुमार सारा बायद' एमएलए जानो गोनां जादों जुदि नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय अब्लासो बुजिगोन नाथाय जोबनायनि सिगां गोदाव सोराव कमेन्ट होलाबायनो नाङा सोरबा सोरबा मानसिफ्रा भिडिअखौ गेजेर ससेसिमबो नाया गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायनायखौ नुनो मोनदों आरो सोरबा सोरबाया एसेल' नायनानै गाज्रि गोसो साननानै कमेन्ट होयो नाथाय भिडिअआ मा बुंदों बेखौहाय बुजिनो नाजाया आं माब्लाबाबो नंखाय भिडिअखौहाय हगारना होफेरा रायजोफोर आं जि भिडिअखौहाय मोनदों बे भिडिअखौहाय आं सिगां स्टाडि खालामग्रोयो बे भिडिअआ बबेनिफ्राय आरो बे भिडिअआ मा पइन्टनि बाथ्रा बुंदों बेखौसो आं स्टाडि खालामग्रोयो बिनि उनावसो आङो भिडिअ बानायनानै होयो जेन' बिथांमोननि गोसो आरो रायजो राजाफोरनि गोसो एसेब्लाबो मोनथिथारै सुबुंफोरनि थाखाय एसेब्लाबो थुलुंगा जाहैनाय बायदि आं बे भिडिअफोरखौ लाबोना होयो स' अब्ला फै जोङो रियेल भिडिअआ मा आरो नंथारगौ बाथ्राया मा सुद्ध कुमार सारखौ आं जे बुंदों बे बाथ्राया नंगौना नङा बिनि भिडिअ रेकर्डखौ जों खोनासंनानै लादों मर्निंलै आदा Holy, good morning. क'क्राझारावनो दं आं उन्दुबायबो नामा दहायनो औ ओमफ्राय मेसेजखौ हरबाय बयबो दं नै मोनसे जायगानिफ्राय हरबाय बियो गाव बबेयाव रायलायदों जोंथ' मिथिला मा बुंहरखो मा माखो जिखुनु जाया नों फाइनाल थिग बिदि जाया जाबायरा आं नै दहायहाय नोंखौ बुंखादोंना जों बुंखादों दंजोबो नै जों दंजोबो बेखौनो बे मेसेजखौ नेबाय था होननानै बेबो दासो लास्ट खोथाखौ बुंहरनो मोनदोंनो गाज्रि दामोनसै ओरै थोरै होननानै ओरै डिस्ट्रिक्टआ मानियाखिसै होननानै बुंहरबाय नै देरहासार सारजों रायलायदो हेलौ औ उन्दुना हले आं उन्दुबायमोन मिथिलायलायाखै उन्दुबायमोन ना आं बोरैबा जायखिया पजिटिभआव लाबोनो हाबाय जों
दे नोंसोरथ' नोंसिनि खामानिखौ मावबाय औ औ दा ज' जानांसिगोनब्रा नङा बे ज' थिगैनो जानोसै हो आं ज'आवनो दंखायो औ खिन्थु आं गेलेयालै दे प्लिज नोंसोरो एकदम बेखौ मा दा खालामसै गेलेनायनि कन्डिसनाव गैला दा बिराद माबा जानानै थाबायना एकदम अननानै आं दङ जेबो सिन्था दाखालाम प्लिज आं ओहो गासिबो पजिटिभ खालामजोब्बाय जों नङा औ औ आं बुजिबाय नोंसिनि सेस्था औ नोंसिनि आं औ बिराद अनार होयो खिन्थु आं दा गेलेनायनि कन्डिसनाव गैया आं गेलेला बेखौबो जों रायलायबायब्रा एकदम प्लिज प्लिज नङा बे जाला बेखौ बेथिंजोंबो जों क्लियार खालामनानैसो जों क्लियार खालामदों नांलालै नांला नङा नोंनि सायावल' सोनारनाय नों हारसिं गेलेनाय नंलाब्रा नङा जों नांथारा ज'यैसो गेलेनो नागिरबायथ' नांथारला आं एकदम आं हानाय नंला आं प्रिपेयार्ड नंखाला मेन्टेलि आं एखेबारे प्रिपेयार्डबो नंला आं गेलेनाय नङा आङो नोंसोरो बांद्राय जर खालायोबा आं सुइस अफ थागोन आंखौ कन्टेक्टबो मोननाय नङा एकदम अननानै आं अलरेडि डिसिसन लाबाय आं ओंखायनो बुंबाय थादोंमोन हाब्रा पार्टि डिसिसनसो जागोन ना दा नांलालै नांला एकदम गाबोन जुदि नों डिस्ट्रिक्ट लेभेलाव डिसिसन लायो ब्लक लेभेलाव डिसिसन ना लायो ना ना बे अलरेडि जाखानायखा जोंनि समस्ति जोङो डिसिसन लानानै हरोब्ला नाङा नाङा बेखौथ' डिसिसनार गाव खालामनो हानाय नङा गावनि समस्या गाव जे बुंदों एखेबारे आं बुजिजोबथारनाय बे जाया प्लिज गाव बुंगोनब्रा नांलालै एकदम जों आं मिथिखाथारगौ नङा बे डिसिसनखौ जों बुंनायनि खोथा नङाब्रा पजिटिभ लाइनाव फैबाय दे जासिगोन दे बिसिम फैबाय नालाय जों कनभे खालामबाय आरोखि दे दा बेखौनोथ' जों दा इमप्लिमेन्ट खालामनांसिगोन ना जयै जागोन दे बारा दासानथ' पागल बायदि आं पार्टि गेलेयालै डिसिसनसो जागोनब्रा बे है नङा दा गेलेजाला एकदम जाला खुनु मथेबो जाला दा दे थेंक इउ जाथारला खिन्थु दे हेद फाग्लासो है नङा जाथारला एखेबारे बे जानायाव गैखाथारा मानो गैया जानांगौ जाखो जों बेखौनो थिग खालामदोंब्रा गासिखौबो जों क्लियारेन्स खालामगोन जाला जेबो नङा आं नोंसोरखौ बिराद अन्थाव बाथाव बोरैबासो मोनबाय थाबाय माने आं दङ पार्टियाव थागोन आं नोंसोर एकदम सिन्था दाखालाम आं गावखौनो अनार होनानै गावनि डिसिसनखौनो आं मानिखादों दा उल्था दाख्लायथारसै अननानै आं गावजों रायलायनोसै आं गाबोन रायलायगोन गावजों गाबोन रायलायगोन नों हारसिं मानो रायलायनांगौ जों ज' रायलायगोन ना बे जायालै जायखिजाया समस्याखौ जोङो आं बिराद मोजां पजिटिभल' मिथिगौ खालामदोंब्रा दा ओमफ्राय दा आं गावजों जों रायलायजोबनानै बुंनायानो बोरै रायलायगोन फाइनाल माथो जानांगौ जाखो दा जोङो जिनिसखौ पजिटिभ लाबोबायब्रा ओमफ्राय जोङो गावजों रायलायगोन पार्टि डिसिसन लागोन पार्टियासो खालामगोनब्रा बेहाय नोंनि मा खोथा थानो जों बे लाइनावसो लांगोन ना खिन्थु जोङो दा अके जाबाय जिनिसा दे जागोन दे बिदि जाबाय नालाय जों दा ओंखायनो नोंनो खोन्थाहरबाय आरोखि ओमफ्राय दा जोङो सोरजों रायलायनांगौ माब्रै रायलायनांगौ बोरै फैसा बरनलायनांगौ बोरै खामानि मावलायनांगौ जों दा पार्टि लेभेलावसो रायलायनोसैब्रा नों रायलायगोनब्रा आं नोंलाय गावजों माला हारसिं रायलायनोसैलै नोंसिना जोबथ'बाय आं गावजों रायलायगोन रायलायनोसै फाग्ला आराम्भसो जादों आं जोंना गावजों खामानिया रायलायनोसै रायलायगोनब्रा दे आं गावजों रायलायनोसै रायलायनायावलाय माथो बादा दं खिन्थु जोंबो रायलायबावगोन ना नोंजों जोंबो पार्टि लेभेलाव रायलायगोन ना जों पार्टिनि खोथाखौ नों नाङा होननो बोरै हानांगौ दे मोजां उन्दुथ'लाय
आं उन्दुनो हानाय नंला आं जायालै जाया एखेबारे आं दहायनो नोंसोरखौ बुंहरदों गाबोन रायलायगोन दे फुङाव दे सभाब नंला होननानै दे फुङाव रायलायबावनो दे दे सरि दे अब्ला जों बुजिबायना बेखौबो सोरबा सोरबा इदिट होननानैबो बुंनो हागौ दे नाथाय सुद्द कुमार सारा रिकुवेस्ट खालामदोंमोन सरि बिदोंमोन आं गनायनो हाया होननानै बुंदोंमोन नाथाय देरहासार बसुमतारी बिथाङा जोबोर जुस्ति बेखौ नारसिननानैहाय नों हारसिं रायलायनाङा जोंबो दं जों ज' दंजोबो होनलायनानैहाय बिथाङा बेखौहाय नारसिनदों हयथ' सुद्द कुमार साराबो सिगांफोरनि बायदिखौहाय गोसोखांनानैहाय माबा मोनसे जाथायफोर जायोब्ला प्रब्लेम जागोन साननानैहाय बियो गसंदों जानो हागौ नाथाय बिनि अनगा जेबो नङा आरो बेयावहाय आङो माखासे इउटुबार्सफोरनि भिडिअखौहाय नुदों आं रावखौबो नाम थांखिनानै बुङा जायहा बुंदों बे गावनो मिथिखागोन नाथाय बेहाबो बेसेबां नलेज दङ आंबो मिथिया नुनायावलाय गोबां नलेज गोनां बायदि बाथ्रा बुङो नाथाय आं बिथांनि दिनैनि जे भिडिअ हगारनाय बे भिडिअआवहाय एसे गोरोन्थि मोनदों बिथाङा बुंदों बेफोरबायदि इलेक्सन फाथिनो गोनाङानो नङा एमएलए खौहाय सायख'नानै दोनब्लानो जायो होननानै बुंदों बै समावहाय बिपिएफ पार्टिनि समावहाय बेफोरबायदि एमएलए खौ सायख'नानै दोनलाबायलानो जायोमोन नाथाय नैबे दिनैनि जुगावहाय सोरबा सासेखौ थांखिनानैहाय जुदि एमएलए ओरैनो इलेक्सन गेलेयालासिनो एमएलए सायख'नानै दोनोब्ला रायजो राजाया बेसेबांदि मा बुंगोनथाय बै दोनजानाय मानसि आरो दोनग्रा मानसिखौहाय बेसेबांदि मा बुंगोनथाय बिनि जेबो बुंस'नो हाया सासे मानसिखौ एमएलए फसङोब्ला बेखौहाय इलेक्सन खालामनानैसो फसंनांगौ नंगौना नङा रायजोफोर गोबां गोरों दङ गोबां एमएलए जानो हानायनि केपासिटि मानसिफोर दङ गोबां नलेज गोनां मानसि दङ दिनैनि समावहाय अब्ला माब्रै सोरबा सासे मानसिखौहाय सायख'नानैहाय एमएलए फसंनो बे रायजोफोर बुं बेयो सम्भब ना माब्रै जोङो सासे मानसिखौ एमएलए फसंनो मोनसे सिटआवहाय इलेक्सन गेलेयाला माब्रै फसंनो हानो बेखौथ' साननांगोन दावराव दावसि बुख्रुबलायनाय जागोन माथो ओरैनो जानला मोनला मानसि लाबोनानैहाय गावनि फसायनाय बायदि सरखारनि हास्थायनाय बायदिल' मानसिखौहाय गायसनना दोनोब्ला बेयाव बुख्रुबलायनायसो जागोन माथो नंगौना नङा बेनिखायनो बाथ्राखौहाय गोदाव सोराव जानला मोनला बुंनानै लाब गैया इलेक्सना दारायनांखायोखा एमपि आवनो बुं एमएलए आवनो होन एमसिएलए आवनो होन बेखौहाय इलेक्सन खालामनांखायोखा नङाब्ला माब्रैथो सायख'नानै नोंलाय ओरैनो दोनथारनाय आंथ' जोबोद एसे मिनिनोबो ओंखारलायलांदों स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन जानो हागौ सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबाय बेनिखायनो जुदि गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जय जाथों जय बर' हारि